खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि रोजि फेमिलि चेनेलाव बरायनाय बावहरनाय थालायबाय। अमा बेदर लाबाय आङो। अमा बेदरजों नारजिजों संनो नागिरदों नालाय दिनै। ओमफ्राय नै नारजिखौबो बेयाव सोमनानै लाखाबाय आङो। सोमना दोनदों आं नारजि गोरलै जि मोजां जागोन जानो। लोगोफोर, नारजिजों अमाजों संनाय बे आंनि स्टाइलाव संनाय। आलदा आलदा रोखोमनि संनो हायो, गाव जायखौ मोजां मोनो बेबायदि स्टाइल खालामनानै संनो हायो। बायदिसिना मा होयो गावनि गोसोनि खोथा, खिन्थु आं जेबो होआ। आं मात्र पियासल' होगोन। आं बानलुबो होनो मोजां मोना नारजि ओंख्रियाव, आरो बायदिसिना बायदि रोखोमनि मस्ला मस्लि बेफोरखौ आं मोजां मोना। दुन्दियाल'सो होगोन आङो। आं बेखौ नोंथांमोननो एसे देखायलांसै। बिदि नारजि अमा संनायाव पियासखौ एसे बुरजा होबाथाय एसे मोजांसिन मोनो आरो एसे गोदै खालामो नालाय पियासाबो ओंख्रिफोरखौ एसे बुरजा नांगौ ओंखायनो। आं बिदिनो अमाखौ मोजां एवफ्रामना लानोसै, खोबला एरलाय एरबाय थानोसै, ओमफ्राय मोजां फ्राय खालामनानै लानोसै। माने संनायाव गावबा गाव आइडिया थायो नालाय, गावबा गाव मोजां मोननाय, इदि खालामबा मोजां मोननाय, इदि संबा मोजां मोननाय, बिदि आंनाबो नै बेबायदियै। नै दायो आंना फ्राया जाबायानो। आं बेखौ थिखोनानै लानोसै दस्रा थोरसियाव। ओमफ्राय आं नारजिखौ एवफ्रामनांगौ नालाय एसे खारैजों, आं बेखौ थिखोनानै लानोसै। नै नारजियाबो बेनो, आं बेखौ सुनानै लाखाबाय, सोमनानै दोनदोंमोन नालाय आङो। दा एसे एवफ्रामसै आं बेयाव। माने नारजि गोरलै माने ओरैबायदि मोजां जाखायो जानो। एसे एवफ्रामसै, ओमफ्राय खारै एसे होनोसै। खारैया ग्रोब नाङाबा माने बांद्राय गोखा जायो नालाय, एसे बुरजाखौनो होनांगोन नांनाय बायदियै। सोरबाफोर खारै होआलासिनो जानो हागौ, बा खम होनानैबो जानो हागौ, बेखौ आं मिथिथ'ला। माने गावबा गाव आइडिया थाखायो होनबाय नालाय आङो, बे आंनि आइडिया, आंनि स्टाइल। नै जि मोजां देल देल जाजोब्बाय गुरैनो खारैजों एसे एवफ्रामबाय नालाय। दायो आं दै होनो लानोसै, नांगौ बायदि दै होनोसै आङो बेदरा मोनजासे। माने बेदरा मोननांगोन नालाय, दैजों एवफ्रामनायावथ' मोनखाबाय, थेवबो आरो दैजोंबो मोननांगोन नालाय। आं बिदिनो मोजाङै खोबनानै होनानै बेखौ माने दै गोदौबाथाय बेदरखौ होनोसै आरो आं दा खोबनानै दोनथ'नोसै। जि मोजां गोदौखाबाय, सारायाबो गोसोम, नारजियाबो गोसोम, माने मिलायथारबाय आरो। ओमफ्राय आं दायो बेदरखौ होना लानोसै, गोदौबाय नालाय थावजों माजों ज' होजोबनोसै आङो। दा बिदिनो खोबहाब होनानै सम सम एरनानै होबाय थानोसै आरो मोनजासिम। नै जि मोजां गोदौखाबायानो, जाथावना जाखाबाय। ओमफ्राय भिडिअखौथ' जाखांनानैसो बानायनाय जाबाय नालाय, एडिट खालामनाय जाबाय नालाय, ओंखायनो जानोबा सानाखैमोन आङो बेसेबां गोथाव जागोन होननानै। ओरैबायदि गोथाव जादों, माने आं ओरैबायदि मोजां मोनखादों जानानै। दुन्दिया एसे होनोसै आङो। आं बुंखाबाय नालाय दुन्दिया होनानै जि मोजां मोनो, माने आलदा मस्लाफोरखौ आं होआ, माने मोजां मोना आङो, थावनाय मोना माने। दुन्दिया एसे होनोसै, जाबायानो नै रानजोबखाबायबो।
नै जोंनिया जानो जाबायानो रेडि जाजोब्बाय लोगोसे लाफाबाय ना बाथोन ओमफ्राय नारजिजों अमाजों जानोसै नै जाखांबायानो सासेयाथ'।